कक्लाबारियाव जे आसाम सरकारनि SOPD-G नि आन्डाराव जे हेन्डलुम मडेल विलेज गायसननाय जादों बेखौ 26 तारिख सेप्टेम्बराव बेखेवनाय जादोंमोन आरो बेखौ बेखेवनायनि उनावहाय जोङो जों दा जेसेबां माने गासै फ्राय 478 सि दाग्रा लुग्राफ्रा बेवहाय रेजिस्टार जानानै दङ बिसोर बेनिफिसियारि दा 3,15,47,000 थाखानि जे मोनसे प्रजेक्ट बिनि प्रथम किस्ति 1,57,72,000 थाखाया जोंनाव अलरेडि बाक्सायाव फैबाय हेन्डलुम मडेल विलेजाव कक्लाबारियाव आरो बे थाखाजोंनो दिनैहाय जेकार्ड मेसिन फ्रेम लुम एक्सेसरिज बेफोरखौ रानना होनाय जादों प्रथम किस्ति हिसाबै इन्डिभिजुवेलि आरो बियाव जेकार्ड मेसिना गासै 200 जन सि दाग्राफ्रा मोनगोन सिनाक्ट जाखाबाय बेनि गेजेराव दिनै प्रथम किस्ति हिसाबै 80 जननो होनाय जादों 80 सानो लुम एक्सेसरिया प्राय 258 साया मोनगोन किन्तु दिनै 100 होनाय जादों प्रथम किस्ति हिसाबै फ्रेम लुमा 220 साया मोनगोन नाथाय दिनै 100 होनाय जादों फ्रेम लुमा दा मार्केट भेलुआ प्राय 32,000 आरो जेकार्ड मेसिना प्राय मार्केट भेलुआ मोनसेयाव 15,000 आरो बिदिनो गोबां दामनि दङ बेसेननि आरो लोगोसेयैनो दा गासै 9टा आइटेम दंबावो बे 9टा आइटेमाव सोरबा 80 जना मोनगोन 100 जना मोनगोन आरो सोरबाया बिदिनो 20 जन 25 जन प्रथम किस्ति हिसाबै मोनगोन दा गोबांथार आइटेमफोरखौ दिनै पर्यायक्रमाव राननाय जागोन आंहा गोदोनिफ्राय आं खावलायदों जे कक्लाबारि हेन्डलुम मडेल विलेजखौ केन्द्र खालामनानै जोङो आसामनि गेजेरावनो मोनसे हेन्डलुम हाब जों बानायनो हायो कक्लाबारियाव जिहेतु नोंथाङा आसा खालामगोन नामा गुबुन बेफोरावबो दा गुबुनाव आसनि बेसिसाव थांगासिनो दङ काउन्सिलाबो मावगासिनो दङ किन्तु मडेल विलेजा जेरावबो जाया काउन्सिलनि सिङाव ओरैनो बेबायदि मडेल विलेजखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय नर्मेलि बानायनाय जाया रुलाबो थिना खारन बेखौ बियो ट्रेन्सफार्ड साबजेक्टखाय काउन्सिल हिसाबैनो मावो हिसाबै जोङो बेबायदि थातसाल राननाय मानायखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्टलि मावा नाथाय नैबेखौ मोनसे स्पेशल केस हिसाबै आं बेनिफ्रायनो देरहालांनाय सासे मन्थ्रि हिसाबै आंनि समस्थियाव बानायनो होननानै आङो डिसिसन लानानै बानायदों हेन्डलुम मडेल विलेजखौ जुदिও गाइडलाइनाव थिनाब्लाबो आरो बे हिसाबै आङो डाइरेक्टलि बेवहाय थातसालफोरखौ रानफैदों आरो बिटिसिनि EM धनन्जय बसुमतारियाबो फैनो गोनांमोन आरो जै दिन बे हेन्डलुम मडेल विलेजखौ बेखेवदों अब्ला बिदिनो बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाव दंमोन धनन्जय बसुमतारियाबो दंमोन दा लोगोसेनो आं फोसावनो मोननानै मोजां मोनबाय जे जि आसनिखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट मावनाय जागोन आं बाहाय फैगोन आरो जि आसनिया सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय बाहाय आं फैगोन किन्तु काउन्सिलनिफ्राय मावनाया काउन्सिला मावलांबाय थागोन ट्रेन्सफार्ड साबजेक्ट हिसाबै दा सापागुरि समस्तिनि सिङाव आरोबाव मोनसे मोजां खौरां जे नारायणपुराव मोनसे क्लास्टार डेभेलपमेन्ट प्रग्राम भारत सरकारनि सेंसन जाबावबाय बेखौ जों सेंसन खालामनानै लाबोनो हाबाय प्राय 2 कौटिनिबो बारा प्रजेक्ट बियो 2 कौटिनिबो बांसिन खरसनि दा बिनि दारै प्राय 300 सानिबो बारा जि दाग्रा लुग्राफ्रा लाब जागोन दा बेजों लोगोसेनो जायफ्रा मोनदों मोजाङै मावनांगौ आरो जायफ्रा दिनै बे आगजुफोरखौ लांदों बिसोर बयबो साक्सेसफुल जानांगौ आरो कक्लाबारिखौ हेन्डलुम हाब बानायनांगौबा बेवहाय जायफ्रानाखि थाखा फैसा दङ उद्योगि एन्टारप्रेनियरशिपखौ लुबैयो बिसोरबो फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै मोनसे मार्केटखौ क्रिएट खालामनानै लानो हानांगौ जायनि थाखाय सुवालकुसिया दिनैहाय जानो हादों खारन सुवालकुसियाव गभर्नमेन्टआ खुन्दुं होनाय आरो ट्रेनिं होनायनि अनगायै जों थाखा फैसाबो होआ जेबो मावा बे गभर्नमेन्टनि नङा किन्तु सुवालकुसिया मोनसे ससाइटि आरो प्राइभेट मोनसे इनिसिएटिभ दा जोंनावबो हेन्डलुम मडेल विलेजखौनो केन्द्र खालामनानै जोंनि उद्योगि मानसिफ्रा जुदि इनभेस्ट खालामनानै प्राइभेट इनिसिएटिभजों मोनसे डेभेलप खालामनो हायोबा सानसे समाव देश विदेशनि जि माने दावबायारिफ्राबो बाव फैनानै आरो विदेशाव मोनसे मार्केट लिंकबो मोनगोन मासखौ लानानैबो जोङो मोनसे सिन्था खालामबाय थादों भबिष्यतआव हेन्डलुमनि माबा मोनसे गायसनथाय जों लाबोनो हायो नामा जेरै काजिरङायाव दा इन्टिग्रेटेड हेन्डलुम पार्क बानायगासिनो दं मानासखौबो केन्द्र खालामनानै भबिष्यतआव खालामनो हायो दा बेनि थाखाय काउन्सिल आरो आंनि गेजेराव मोनसे डिसकासन जाबाय थादों प्रजेक्टखौबो मुभ खालामबाय थादों आरो समा सफैयोबा जों बेखौबो खालामनो नाजागोन दा ओंखायनो जायफोर बेनिफिसियारिफोर
फैगौ समा हेन्डलुम टेक्सटाइल आखाइजों जि दानाय लुनाय भारत सरकारा बेखौ गुरुत्व होगासिनो दं बाहेरानिफ्राय फैनाय आर'नाइफ्रा बन्द' जानो थांगासिनो दं मानो होनबा आर'नाइया जि.आइ. टेग नांनो थांगासिनो दं जि.आइ. टेग नांनाय लोगो लोगो आर'नाइ बानायनायनि राइट्सआ जोंनि ओनसोलावल' थागोन गुबुनाव थानाय नङा गामसायाव जि.आइ. टेग नांबाय आसामनि अनगायै दस्रा जायगायाव गामसा बानाय मोनला थारमाने बाहेरानिफ्राय बानायनानै साप्लाइ जानाय आर'नाइ गामसाया लासै लासै कमप्लिट बन्द' जानो थांगासिनो दं बानायनोनो मोना थ' बे बेलायाव जों जुदि बेफोराव सुबिदा मोननानै बेफोरावनो जुदि गोसो होनानै मावोबा बेनि दारैनो जोंनि अर्थनितिया जौगाखांगोन